दिनै बयबो जोङो बर'नि दैदेनगिरिफ्रा जमा जानो हादों। बिर सिलागां बसुमतारीनि 28थि थैनाय सानाव बर'नि दैदेनगिरिफोरनि खौसेथि। बिर सिलागां बसुमतारीया BLTनि गायसनगिरि आफादगिरिमोन। बिर सिलागांनि थैनाय सानाव बारग' BLTफोरजों लोगोसे UPPL आरो एबसुनि दैदेनगिरिफोराबो मान बावफैदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरिजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोर फैदों। XPLTनि गोबां दैदेनगिरि आरो केडारफोर फैदों। आरोबाव UPPLनि दैदेनगिरि लिडारफोर फैदों। MLA फैदों, MP फैदों। बिर सिलागांनि थैनाय सानाव दैदेनगिरिफोरनि बाहागो लानायखौ बिटिसिनि बारग' गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया साबायखर बावदों। फैनायनि थाखाय आं बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय। दिनै बड' लिबारेशन टाइगार एबा BLT मोनसे समनि आखायाव हाथियार लानानै हारिनि उदांस्रिनि थाखाय सोमावसारबोनाय गायसनगिरि मासिगिरि बिर सिलागां बसुमतारीनि 28थि थैनाय सान। बिथांनि थैनाय सानखौ बंसिगावनि मांखरसालियाव बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिर सिलागां बसुमतारीनि आंगो अनजालि बिसि MCLA प्रकाश बसुमतारी, MP जयन्त बसुमतारी आरो गोबां BPF दोलोनि मावथि दैदेनगिरि बिथांमोनखौ बिबार बावनानै मान बावनाय नुनो मोन्दों। बेजों लोगोसे गोबां रायजो राजाफोर, दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि आरो आथिखालनि बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'खौबो BLTनि दैदेनगिरि मासिगिरि बिर सिलागां बसुमतारीनि 28थि थैनाय सानाव बिथांनि मांखरसालियाव मान बावफैनाय नुनो मोनो। थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै बिटिसिनि बारग' गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया खौरां बिजोङाव ओरैबायदि बुङो। बिर सिलागां बसुमतारीनि थैनाय सान फालिनायाव दिनै बयबो जोङो बर'नि दैदेनगिरिफ्रा जमा जानो हादों आरो बिथांखौ सनमान होदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरिजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोर फैदों। XPLTनि गोबां दैदेनगिरि आरो केडारफोर फैदों। आरोबाव UPPLनि दैदेनगिरि लिडारफोर फैदों। MLA फैदों, MP फैदों आरो बे ओनसोलनि गासै रायजो राजा बयबो जयैनो बिथांखौ सनमान होनो थाखाय नुजाफैनायनि थाखाय आं बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय।